खबरा दा एसे मोजां दङ। मोजां ना? औ न' बाङा लोमजोब्बाय बायजोब्बाय अबेबा बायबाय बिदिनो गोदाव सोराव थाबाय LP स्कुलाव ज' जाबाय। अबस्थाफ्राथ' जों बिदिनो दा खस्थ'यैनो थायो। औ खस्थ'यैनो थायो जोङो बांद्राय मोजां नङा अबस्थाफ्रा। थेनायनिखौथ' जों खबर गैया खबरखौनो मोनाखै। चान्स दङ अखा हालाबाथ' फैफिनखागोन फैखायोआनो दानो एसे फैखायोआनो। औ चान्स दङ फैखागोन जों एसे फै थाखायो आरो जों दा थानाय अबस्थाफ्राथ' जों बेरा गोबायफ्रावनो थालाबायो जेराव मेराव अबस्थायानो दाबो मोजां मोनाखै। बिदि रेसनाथ' सिगाङाव एसे एनै मोनजादों थानाय अबस्थाफ्रासो बिदिनो बेरा गोबायफ्राव मानो थानाङो हाब्रु दैब्रुबावनो थानाङो दाबो मोजां अबस्था गैया बेरा मोजां अबस्था गैया बिदि आरो। ओमफ्राय सारनिफ्राय आं एसे मिथिनो लागोन नैबे रेसनखौहाय सोर होदों आरो बबेनिफ्राय होनाय जादों बेखौ एसे आङो मिथिनानै लागोन। हामबायसै सोंनायनि थाखाय आङो दायो खोन्थानो सानदों दिनैनि बे अनसुंथाइ जों जे रिलिफ होफैदों जोङो बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्च होनो आरो जोंहा आमेरिकानि मोनसे गिर्जा चार्च पार्टनार दङ। जोङो मोननै कान्ट्रिनि गिर्जाजों मिलायनानै जोङो बेबायदिनो दै लोमजानाय माबा मोनसे बांग्रि मावनाय बेफोरबायदि आफेक्टेड जानाय सैनांनाय न'खरफोरनि थाखाय जोंनि अनसुंथाइखौ जोङो रानदों। बेखायनो दिनैनि जेनोखि रिलिफ जों राननो फैदों बेयो जाहैबाय बड' इभान्जेलिकेल लुथेरान चार्चनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ बे